खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आं गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बराय हरबावबाय। ओमफ्रायो जोंहा दिनै बोराया थांनो ओंखारफिनबाय आरोना डिउटियाव। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आं चेनेलाव गोदान बाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय बे गारिखौ माबा खालामजोबखांबाय आरोना, सोखांजोबखांबाय, पेकिं खालामजोबखांबाय। ओमफ्राय एसे दंबावो नामाथाय मारियाखै। ओमफ्राय दा नोंथांमोननो देखायलांगोन आङो, नोंथांमोनाबो नायलांबाय थादो थु दे। ओमफ्राय दा आङो माबा आरोना मोनसे ओंख्रि संनो नागिरदों। ओंखाम मोनबाय आरोना, ओंखाम मोननानै जानानै होमबा थांबानो जासिगोन आरोना। ओंख्रि संबावनांगौ, ओंख्रि मोननानै जानानै थांबानो जासिगोन आरोना। ओमफ्राय बिराद दुखुआ। प्लास्टिक गैया, प्लास्टिक नांगौ, प्लास्टिक। बे जाहैबाय बमा, बेबो जाहैबाय बमा। ओमफ्राय बै बेगखौ लांला मोनसेखौ, बेयाव जेबो सोला दिनै सोगासिनो नै। चार्जार माबा मा? आङो ओइ पावार बेंकनि चार्जार आरिखौ होबायमोन। गेलेगासिनो नै। ओमफ्राय आङो दा ओंख्रि संग्रोनोसै आरोना। ओमफ्राय आं नैबेखौ बुथारनानै बासिना लाग्रोनोसै, सायना लाग्रोनोसै आरोना लोगोफोर। नै लोगोफोर, आंना नाया ससे सनै सथाम सब्रै सब्बा सातथाल' ओंखारदों आरोना खर'जों। ओमफ्राय दा आं बेखौ फटाफटनो संग्रोनोसै आरोना। आङो दा नोंथांमोननाव देखायबाय थानोसै। आथुर जाबाय आरोना। आं दहायनो संनो नागिरदोंमोन आरो, ओमफ्राय संथ'नाङा संथ'नाङा होननानैनो मोनालाय थांनोसो टाइम जालायलाय लांसै आरोना। आथुर आथुरसो जालायलांबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो दे होमबाबो। नै आंना ओंख्रिया मोनबायानो आरोना, ओंख्रिया मोनबाय नै। हा मोनबाय। दासो। ओंखाम जाबाय नै। माथो। ओंख्रिया। र' जागोन, र' जागोन, र' खाथियाव हरसिगोन। बेलाय नै ओंख्रिया गुदुं गुदुं। ओमफ्राय जाबाय, जागोन र'। आं बासिना होनो थांनो ओंखारबाय। ओंखाम देखायना एसे। थांथ'लाखै। न' सिङावसो हाबना दंहैयो। थांसै नामा होगोन जायो। बेग दहननांगौ ने, आं दहनना दोनहैनोसै आरोना। माबासिम ओंखारबाय आरोना लोगोफोर, टाइम जाबाय एखेबारे जानायावनो मानायावनो। आं भिडिअखौनो लास्लाबाय थानो हायासै आरोना, माबा भिडिअस लानो ना बेफोरबायदि जानानै एखेबारे ना थांनो ओंखारबाय। ओमफ्राय नै आयाव गिलिरथारहाय। थफ्ला थफ्लि सफैबाय मोननै। बे मोनसे मोननै मोनथामानो, मोनथामानो। गावहासो गाखोनो आथुर जाबाय, नुवाखै? दा थांनोबाथाय बिराद गाबसिगोन ओमफ्राय। ओंखारथ' र' नोंखौ थिखोग्रोनायखौ दे बाबा थांसिगोन। बेजारखासैनिया। बेयाव गाखो नोङो, बेयाव आं होन गाबख्रावबायसिगोन दा। ओमफ्राय आं बवा, आं बवा। हेलमेट लायनोसै। बाबायासो बगोन मालाय। बोथोर खालामनोसै आं गानगोन ना माखौबा माखौबा आखाइ गोलावखौ आंहा गानगोन। फिसालाखौ थिखांग्रोदों, नङाबा थांनोनो होथारा गाव गाखोग्रोनो मोनाबाथाय। टाइम जाबाय हाय, हनै हनै बाय बाय होनदो। बाय बाय होनदो। बाय बाय होनदो। बाय बाय होनदो। बाय बाय होनदो, बाय बाय दे। दोनहैग्राया नै जोंना। बिदि हामबा टाइम जाबाय। थांदो। हेलमेटआ। फैदो। आं हरायसै दे दे, ओरै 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 दे, समोनसै दे, समोनसै दे, आंखौबो होन। दे जाबाय दे हमथादो। फै जय गेटसिमथ'। दादाया बोरो दादायालाय? गाखोदो बै गेदेरनिफ्राय। मेगन सोन बावगारदों नै, मेगन सोन बावगारदोंनो। माजोंबा गाननायगौमोन बेयाव नङा। ओंखारनांगौ दे। फैदो फैदो, जाबाय दे। आजाव। आं दा फैगोन दै, आं दा फैगोन दे। दे दे, बाय बाय। बाय दे। खोना फैसा मासि जादों हरदो। गोदान माबा। दे हरदो हनै थांसै। थांबाय लोगोफोर।